हेलो फ्रेंड्स, वेलकम टू प्रदीप दैमारी यूट्यूब चैनल। नै दा जोंना आर्ट बादायलायनाय सावगारि आखिनाय बादायलायनाय आं मोनसे होदोंमोन। दा 5 जुननि नामै आङो दिनै गोसो जानानै सावगारि आखिनाय बादायलायनाय होदोंमोन। दा 9 PM जाबाय नोंथांमोन। दा टाइम इन जाबाय, टाइमा जोबनानै फैबाय। दा नोंथांमोना नायदो सोर देरहाखो। टाइम इन जाबाय आरो नोंथांमोन। अब्ला नायहैनोसै। कम्युनिटी दा नायदो नोंथांमोन। दा नोंथांमोन नै दा नायदो नोंथांमोन। गौतम नंसे बादायारि गौतम बसुमतारी बिथाङा बेसे मोनखो? नायनोसै। आंना एसे माबाया रं जाबाय र'। दा बिथाङा नैयाव 14 मोनदों, 14 लाइक मोनदों नोंथांमोन। 14 लाइक। ओमफ्राय नै नंथु बादायारि मुस्रि बिरखां ब्रह्म बिथाङा मोनदों 12। नैबे 9 PM नि समाव बिथाङा 12 लाइक मोनबाय। दा नैबे नं 1 बादायारि मुस्रि गौतम बसुमतारी बिथाङा 14 लाइक मोनबाय। दा बुंनो थाङोब्ला दा मुस्रि गौतम बसुमतारीया बियो दा सेथि माने फार्स्ट विनार जाना फैबाय नोंथांमोन। लाइक। ओमफ्राय दा नै बादायारि नैथि होनदों नंथु बादायारि बिथां मुस्रि बिरखां ब्रह्म बिथाङा सेकेन्ड विनार जाबाय आरो नोंथांमोन। दा बिथांनिखौबो इडिट खालामना होखानोसै टाइम इन जाबाय होननानै।
like दा बिथाङा होनदों दा बिथाङा 9 PM सिबाङाव मोननो हाबाय 12 लाइक्स मोनदों नोंथांमोन दा बिथाङा सेकेन्ड विनार जानानै थाबाय second winner second winner time in 9 PM give 12 likes second winner नंगथु बादायारि बिथां श्री बिरखां ब्रह्म ओमफ्रायो नैबे नोंथांमोन नेटानो नोगोर स्ल' माने आङो नै गौतम बसुमतारीखौ इखौ माने फार्स्ट विनार इदि लिरबावनो नागिरदोंमोन इडिट खालामबावनो नागिरदोंमोन नेटानो स्ल'थार दा नै बिथांनाथ' जाखाबाय श्री गौतम बसुमतारी बेमोनना दा ओरै लास्टनिखौ माबाहैनो दा नै गौतम बसुमतारी बेखौहाय इडिट खालामफिननां बेवहाय फार्स्ट विनार होनदों नैखौबो कम्पिटिसननि नामखौबो होनोसै आं आर्ट होनदों आर्ट कम्पिटिसन बिथांमोन गाबोननि रिजाल्टआ बेनो जाहैसिगोन आं माने फुंनि 9 रिंगायाव रिजाल्टखौ होगोन होनदोंमोन नालाय दा आं बे भिडिअखौनो माने फुंनि 9 रिंगायाव हगारनाय जागोन आरो नोंथांमोन दा बेखिनियानो जाहैबाय दा नै टाइम इन 9 PM जानांगौआ AM होफ्लांबाय आं सरि नोंथांमोन दा गोरोन्थि जाबाय इयाव PM जानांगौ टाइम इन जाहैबाय टाइम इन 9 PM गिभ 14 लाइक्स नंगवान बादायारि मुस्रि गौतम बसुमतारी ओमफ्रायो नैयावहाय आर्ट बेयाव आर्ट कम्पिटिसन टाइम 11:30 AM to 9 PM डेट 5/6/2022 बेमोन आरोना नोंथांमोन
Time in 9 p.m. Give 12 like. No, 12 like. Second winner. Second winner nongtu badayari. Art competition. Oh, tomorrow. Post edit. Time in 9 p.m. Give 14 like. Nongwan badayari Sri Gautam Basumatary. Gautam Basumatary art competition time 11:30 a.m. to 9 p.m. Date 5/6/2022. B. ओमफ्राय बिरखां ब्रह्मनिखौ नायनोसै दा बिरखां ब्रह्म टाइम इन 9 p.m. गिव 12 like. Second winner nong to badayari Sri Birkhang Brahma art competition time 11:30 a.m. to 9 p.m. date 05/06/2022. दा क्लियार जाबाय नोंथांमोन बेखिनियानोमोन दिनैनि आर्ट कम्पिटिशन बादायलायनाया सावगारि आखिनाय बादायलायनाया बेनोमोन नोंथांमोन दा आङो नैयाव पस्टआव एडिट खालामना होजोबबाय दा बिथां श्री गौतम बसुमतारीया बियो मोनदोंमोन 14 लाइक मोनदों हरनि 9 बाजि सिबाङाव 14 लाइक मोनबाय ओमफ्रायो दा श्री बिरखां ब्रह्मआ बिथाङा मोनदों हरनि 9 बाजि सिबाङाव बेवहाय 12 लाइक मोनदों आरोना नोंथांमोन दा गोबाङानो हरदोंमोन मानसिफोरा ओरैहाय आपल'ड होथावा माथावा जादों माने सोरनाबा बिबार बेफोरबायदिल' जादों आरोना बिबारजों बिलाइल' जाद्रायदों बेखौ आङो होनो हायासै नोंथांमोन दा सानैल' बादायारि जाबाय आरो दा सानै बादायारियाव बिथांमोना दा फार्स्ट आरो सेकेन्ड विनार जानो हाबाय आरोना सानैल' जाबाय बादायारियानो सानैल' जाखाबाय ओमफ्राय सानैजों इसोरो फार्स्ट आरो सेकेन्डखौ मोननाय जाबाय आरोना नोंथांमोन दा आं दिनैनि आर्ट बादायलायनायखौ खेबसे रोखायै बुंना होबावनोसै दा आं नैबे माबा जेननायनिफ्रायनो माबाना होनोसै आङो फरायना होनोसै आं फार्स्ट माने बादायारि बिथांमोनखौ खावलायजेननायनिफ्राय माबानोसै आङो फरायना होनोसै दा खुलुमबाय नोंथांमोन दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान नोंथांमोननि थाखाय मोनसे सावगारि आखिनाय बादायलायनाय खालामनोसै नोंथांमोना जायखिजाया फांसे बिफांनि सावगारि आखिना आंनि 60017269656 बे वाट्सएप नाम्बाराव हरनायनि समा फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 1 रिंगासिम आं आपल'ड होगोन फुंनि 11:30 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम बादायलायनायखौ सायख'गोन मोनानि 9 रिंगायाव रिजाल्टखौ होगोन 6/6/2022 खालारनि फुंनि 9 रिंगायाव बादायारि नोंथांमोना सावगारियाव गावनि मुं बिफानि मुं बिमानि मुं गामिनि मुं
गामिनि मुं, जिल्लानि मुं, पिअनि मुं, फिन नंखौ होफा। देरहागिरिखौ साथाम लानाय जागोन। सेथि देरहागिरिनि बान्था 100 रां, नैथि देरहागिरिनि बान्था 60 रां, थामथि देरहागिरिनि बान्था 40 रां। जायना बांसिन लाइक मोनगोन बिथांमोनानो देरहागोन। प्रदीप दैमारि गोजोन्थों। बेबायदि लिरदोंमोन आरोना नोंथांमोन, बेबायदि लिरदोंमोन। ओमफ्राय दा नै फार्स्ट प्राइजखौ मोननो हाथारबाय। बेयावहाय श्री गौतम बसुमतारी बिथाङा मोनबाय। बिथाङा हरनि 9 रिंगा सिबाङाव 14 जन लाइक मोनदोंमोन, 14 जननि लाइक मोनदोंमोन। ओमफ्रायो दा श्री बिरखां ब्रह्मआ बिथाङा हरनि 9 रिंगा सिबाङाव मोनदोंमोन 12था लाइक मोनदोंमोन आरो 12 जननि लाइक मोनदोंमोन नोंथांमोन। दा अनेकानो हरबावदोंमोन, ओमफ्रायो बिथांमोना माने सोरबा आपल'ड होयिनि टाइमावनो बेयावनो वाट्सएपनिफ्राय दानलांफिनदों आरोना। आं बिथांमोनजों एसे एनै सावरायग्रोनो मोनैयावनो, जेनेबा बिथांमोननाव एसे सोंस्ल'नो मोनैयावनो बिथांमोना एसे दानफिनजोबनाय जादों वाट्सएपनिफ्राय। बिथांमोननिखौ आं हगारजोबनो मोनासै। दा बादायारिया सानैल' जाबाय। नोंथांमोन माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो। ओमफ्राय दिनैनि सावगारि आखिनाय बादायलायनाया बेखिनियावनो जोब्बाय। दा आङो फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज मोननैखौबो खिन्थाखाबाय। फार्स्ट प्राइजखौ मोनदों गौतम बसुमतारी आरो सेकेन्ड प्राइजखौ मोनदों बिरखां ब्रह्म। दा भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोन। थेंक्स फर वाचिं।